नैबे समाव शुटिंआ ब्रिजनि गाहायाव जागासिनो दं माखासे गथ'फोरनि गैथ'वा नालाय आर्टआ दा मामायाव औवा सिङाव जिरायबाय थादों बिराद खस्थ' मोनबाय गथ'फ्रा नै माखासे जागासिनो दं लकेल सनखौ नायनो हागोन नोंथांमोना शुटिंआ गाहायाव सोलिगासिनो दं गथ'फ्रा मेंनायजों जिरायबाय सोरबा मबाइल नायदों सोरबा बक्स गान दामनाय खोनासंगासिनो दं सम नायलांबाय था लोगोफोर जि सान्दुं खारो हा दिनैनि शुटिं लकेसन रेंमायाव आरोना गोदान सुइस गेटआव गोदान सुइस गेट नै इथिंजाय नायनो हागोन सुइस गेटआ इथिंजाय साइड बाइटफोरा आरोना मोसानाय बिथिं जोंहानि आब'आ साथा हमना दं जोंहा शुटिं खालामखांनानै दा ओंखाम जानो फैदोंमोन आरोना आनन्दपुराव ओमफ्राय नै सादा गथ' एदावदों नै जोङो शुटिंआव थांसिगोन दयां लकेसन एबा नायबाय थादो दावगाहै माफा फैबाय नागालेण्ड बर्डार दयां बिसिनाव लागोन जोङो स' नोंथांमोन लकेसना जोङो माने गालुबाय दं नालाय आबो